चेहरा को लाजियो इमान भाल चेहरा तथापि देखाबा लाज खुरियाखै थुस लाजिनो हाले एफा मोजां चेहराखौहाय ओरै फैसाय माबा चेहराखौ देखायनो लाजियो एफा मोजां हिर' थुस जालालै बेजोंबो दिनैहाय मोनसे खौरां लोगोफोर नोंथांमोना आं देखायलांगासिनो दै माने नैबे बेंटल बाजाराव दंफैयो माने नैबे आदाजों लोगो हमदों माबोरै खबरालाय मोजां दा औ दासो बै दहलाफारायाव हाबा जानानै फैदों आं दहलाफारायाव हाबा जादों ना औ गिदिर जादोंमोनथ' गिदिरथार बिजनिनि हिनजावा हिनजावा बिजनिनि औ दे मोजांथार ना हिनजावा मोजांब्रा मोजां नङाबाथ' सोर लानो नङा होमबा सेस दंजोबखायो मा जाहोआ हाबायाव हाब ना दं ओमफ्राय अमा दं अमा औ दाउ दं औ बिराद मोजां होमबालाय गोथावथार ओंख्रियानो मैथाबो ओमफ्राय बे जोगोनार लाब्रा औ सेस होजोबदोंब्रा हाबायाव होनांगौखौ होखादों औ मैथा साखनिबो होदों दे उदै बुंजासे जादों ना फुराब्रा खिनो ओंखारा मोनलायबायरा ओमफ्राय बेसेबां खामायदों दिनै मथा मथि हाबा जानानै था एसे मोनथारदों होमबालाय मोजाङानो औ दे होमबा दा बेलासियाव मोना बिसिबां खामायबावो ओरैहाय आं एसे लोगोफोरनो देखायनो मोनसे दखान आरोखि ना नैबे बेंटल जायगायाव दंफैयो दै आङो माने नैबेहाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलां मा दखान मोनो आरोखि ना थिं दखान दङ ओमफ्राय मेला हिन्जावफोरनि क्रिम बायदिसिना फानग्रा दखान दं आरोखि ना नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोना जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलां आं देखायलांजोबगोन आरोखि गासैबो दिनैहाय मोनसे खौरां लोगोफोर नोंथांमोना आं देखायलांगासिनो दै माने नैबे बेंटल बाजाराव दंफैयो माने नैबे आदाजों लोगो हमदों माबोरै खबरालाय मोजां दा औ दासो बै दहलाफारायाव हाबा जानानै फैदों आं दहलाफारायाव हाबा जादों ना औ गिदिर जादोंमोनथ' गिदिरथार बिजनिनि हिनजावा हिनजावा बिजनिनि औ दे मोजांथार ना हिनजावा मोजांब्रा मोजां नङाबाथ' सोर लानो नङा होमबा सेस दंजोबखायो मा जाहोआ हाबायाव हाब ना दं ओमफ्राय अमा दं अमा औ दाउ दं औ बिराद मोजां होमबालाय गोथावथार ओंख्रियानो मैथाबो ओमफ्राय बे जोगोनार लाब्रा औ सेस होजोबदोंब्रा हाबायाव होनांगौखौ होखादों औ मैथा साखनिबो होदों दे उदै बुंजासे जादों ना फुराब्रा खिनो ओंखारा मोनलायबायरा ओमफ्राय बेसेबां खामायदों दिनै मथा मथि हाबा जानानै था एसे मोनथारदों होमबालाय मोजाङानो औ दे होमबा दा बेलासियाव मोना बिसिबां खामायबावो ओरैहाय आं एसे लोगोफोरनो देखायनो मोनसे दखान आरोखि ना नैबे बेंटल जायगायाव दंफैयो दै आङो माने नैबेहाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलां मा दखान मोनो आरोखि ना थिं दखान दङ ओमफ्राय मेला हिन्जावफोरनि क्रिम बायदिसिना फानग्रा दखान दं आरोखि ना नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोना जायहा भिडिअखौ इन्टारेस्टेड नोंथांमोना नायलां आं देखायलांजोबगोन आरोखि गासैबो नैबेयाव मबाइल दखानाव हाबग्रोनोसै जोंहा नै मबाइलावहाय गग्लस बायनोबाबो गग्लस बायफैनो हागोन बिराद साफा गग्लसआ हाय मबाइल गोदान सफैयाखै फंबाय मबाइल गोदान सफैयाखै बिदिनो ना औ दे मबाइल दखानलै मबाइल दखानाव हाबग्रोबाय आरोखि आं नोंथांमोना देखायलांबावगासिनो दङ नायलांबानो जाबाय आं एसे मबाइल सोंनायदों आरोखि ना गोदान मबाइल दंना गैया दा मबाइल सफैयाखैना गैया देखायलांगासिनो दङ ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे बेंटल जायगा आरोखि ना गेस दखानाव हाबैनि एसे माबोरै सोलियो नङा होमबा गेस दखानाव हाबनानै सोंनि माब्रै आदा खबरा दङ आरो बिदिनो सोलिनानै दङ औ ओमफ्राय दखानफ्रा माबोरै सोलियो बिदिनोसै औ सार माबोरै सोलियो होनदों दखाना बिदिनो खुनुरुखुम
जोंथ' मावनानै जानांगोन ना दखानानै जानांगोन आजिखालि साख्रि गैया बाख्रि गैया खालायनो ओरैनो प्रफिट जायो दा सोलिनो आन्था ने थाखा फैयो हाजिरा बायदि फैयो ओमफ्राय न'खर सोलिनायाव माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा बेखौ दखान होसेयावबो दखानसेयाव माने सोलिनांगोन न'नि एसे मावनायजों दखाननि एसेजों थाब थुब सरकारा मदद होयो ना होआ आंनिफ्राय मदद होनायाथ' जेबो गैथ'वा गैथ'वा दं खोमा बुंफेराखै आरो जोङो आदसा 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 बुंफेराखै लकेल बेंकफोरखौ फैजानो लुबैयो आदसा आदसा फैजानो लुबैयो औ बिनायदो बुंनायदो ने मदद होयो खोमा नायनोसै औ औ सामाना नै आदानि सामान आरोखि ना गेस टेंकि बायदिसिना नैबावहाय बेबायदि फानजोबनाय जायो प्रेसार कुकार नैबावनो आरोखि नै बेबायदि गेसनि हाइ प्रेसार गासिबो मोनजोबो दा गेसनि मा नांगौ मोनजोबो ने आदसा आदसा औ औ औ दे होमबा दा औ दे दा गेसनि गोबां बायदिसिना मोनो जाहैदों आदाया फोरमायबाय नोंथांमोननो नांगौबा लांफैनो हागोन आरो जों मोनसे जायगायाव थांबावनि आरोखि सेकेन्ड हेन्ड मबाइल दखानाव हाबैनि लोगोफोर नोंथांमोना नाय आरो नायनानै मोजां मोनोबा लांफैनो हागोन सेकेन्ड हेन्ड मबाइल दखान नै बेंटलाव आरोखि बेंटलनि सेकेन्ड हेन्ड मबाइल दखान जायनो नांगौ लांफैनो हागोन नङा होमबा मा मबाइल मोनो गासिबो मोनो ना आदसा नै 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 नैबेवहाय आरोखि ना नै मबाइला बेबायदि फाननाय जायो जे बुस्थुआ 30,000 बेखौ 15,000सोआवनो मोननो हागौ ना 50% ना औ दे मोजां माने सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन लोगोफोर बेंटलावनो दे बे दखाना सेकेन्ड हेन्ड दखान आरोखि नोंथांमोना फसायनाय बायदिखौ लांफैनो हागोन मबाइला नै नैबेवहाय बेबायदिनो बेसेबां दामनि आं मिथिया नोंथांमोना लांफैयोबा मिथिगोन आरोखि बेंटलाव डाइरेक्ट फैनानै लांफैनो हागोन नैबेवहाय बेबायदि दोनजोबदों आरोखि नैबेलाय दखाना जायोना नै मबाइला बेनो दा लोगोफोर मबाइलखौ आं देखायबाय नोंथांमोना जायनो गोनांथि जायो नोंथांमोना लांफैनो हागोन आरो जोङो मोनसे दखानाव थांनि बै दखानाव आरोखि थिं दखान दै बैयो थिं दखान थिं सोरनोबा नांगौबा लांफै खिन्थु बायनानै फोजोबनो हाया आरोखि एभेलेबेल थिं दङ रं दं नैबेलाय नैबावबो दं औ गासिबो मोनजोबो आरोखि न'आव फुननो मा कालार नांगौ गासिबो दंजोबो बेहाय दै खम रेटआवनो मोनगोन आरोखि खम रेटआवनो मोनगोन होननानै बुंदों नै नोंथांमोना नायनानै ला गासिबो दंजोबो दै औ बासनि एसे सिङाव हाबनांगौ थिं दखान नैबेवहाय नै थिं हाबियाव थिं नैबाव पाइप गासिबो मोनजोबगोन जायनो नांगौ लांफैनो हागोन अफिसा जाहैबाय नैबे नुबायना अफिसा बे बावनो थिङा जेसेबां नाङो एसेबां मोनो दा गुड जेनिबो अभाब गैया साननो नाङा नोंथांमोना बान मोनसे थिं लांबानो जोबगोन खिन्थु बे नङा एभेलेबेल मोनगोन आरोखि थिंखौ जायनो गोसो लांफै खाथियावनो दं बेंटलाव आरो मोनसे देखायबावनि नैबे जाहैबाय दरजा आरोखि दै बेखौबो लांफैनो मोनो गासिबो मोनजोबो आरोखि थिं मा नांगौ गाजोलखौ लानानै गासिबो मोनजोबगोन नैबेलाय नै बथिक दंफैखाजोबो बे कार्टुनाव गाजोल गुजेल बायदिसिना दङ नैबेलाय दै सोग्रा टेंकि गुनाबो दङ नै ओमफ्राय बे पाइप आरोखि सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आरोखि बेंटलावनो बियो दखाना दै आं गोजाननिखौ देखायाखै खाथिनिखौनो देखायबाय लोगोफोर जायहा गोनां जायो थिं बायनो नोंथांमोना लांफै नैबेलाय नै आरो ओरै देखायलांबावनि नै कल दैखरबो फानो जाहैबाय कल नङा होमबा लोगोफोर कल दैखर बियो दा आङो नोंथांमोननो देखायबावबाय मोनसे थिं दखान नङा होमबा लोगोफोर
जायनो गोनांथि जायो नोंथांमोना फैनानै लांफैनो हागोन बेखौ आं नोंथांमोननिसिम देखायहरखाबाय आरोखि नैबे अफिसा बेनो ओमफ्राय बैलाय हनै सीसी केमेरा बसायजोबखानायखा बाव फैनानै माबा फां-फुं खालामनो हाया आरोखि ना नै बेवहायनो आरोखि कालार दखान मा सिमेन्ट फाननाय जायो दालमिया एक नम्बर है दालमिया दालमिया डीएसपी बांगुर भूटान रेट ना 4 बंडल और 1 बंडल ना रेटआ एसे खम हरो दा ना मोनब्रै मोनबा क्वालिटि दे होमबा दस्रायाव ओंखारलांबावसैलाय लोगोफोर नोंथांमोननो आं देखायबाय माने सिमेन्टखौ मोनब्रै मोनबा जादाव फानो आरोखि ना दा जों बैयाव नायलांनि मोनसे क्रिम दखानाव आं देखायनि आरोखि ना बैयावनो दखाना नैबे गालामाला गिदिरथार सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन आरोखि नै गालामाला दखान गालामाला सिङाव नायनि सिङाव बा बरिया रे दखानटा ना सब सामान पावा जायो ना हाहा दादा कि खबर गासिबो मालफोरखौ मोनजोबो आरोखि ना बाव जायनो नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन बेयावनो बेंटल एरियायाव बेनो देरसिन आरोखि माबाया दखाना गालामाला दखान दा आङो देखायबाय गालामाला दखान आरो मोनसे दखान देखायलांबावगोन बैयाव हिन्जावफोरनि क्रिम फानग्रा दखान नायनि आरोखि नैबे सेन्देल दखान दै सेन्देल दखान ओमफ्राय क्रिम फानग्रा नायनि जोंहा नैबावहाय सिङावसो दखाना बा खालि हिन्जावफोरनि क्रिम नाखि खालि माइकि मानुर किबा क्रिम सिम ना जलाव এটা सब ठीक ठाक है ना सब एक नंबर सर कम दामत दें क्या आपने क्यों ना डिस्काउंट ऑफर আছে না ডিসকাউন্ট আছে ओभार আছে ऑफर আছে তাহলে হয় ক্রিম লাগাও বেলাওর কি জানাবো আমার চ্যানেল দা রাখো আপনার চ্যানেল আছে নাকি সঁচাকে কোন না এটা ডিসকাউন্ট পাবো তো কেউ না ডিসকাউন্ট পাবো ওকে পাবো 100% পাবো দে তাহলে আমি দেখাম কি মাল আছে लोगोफोर रायजोफोर नोंथांमोना नायनानै ला जाया आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना नायनानै ला आरोखि नैबे बेंटल बाजाराव बेबायदि दखान दङ नोंथांमोना फैफेराखै जानो हागौ फैनानै लांफै माने बिथाङा बुंदों आरोखि ना एसे खम रेटआवनो हरो जे जायगायाव माने 250 फोरनिखौ एसे 200 सिम हरगोन आरोखि ना नैबाव दंजोबो नैबेलाय 200 नुखाबायना लोगोफोर आं देखायदों आरोखि ना नोंथांमोना नायबानो जाबाय बेंटल बाजार टु बोलसिना दा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन बयनिसिमबो गोजोन्थों।